UN Academy Senior Secondary School Higher Secondary Final आनजादाव जाय बिथांमोना उथ्रिसारनो हाबाय बिथांमोनखौ जि बरायनाय हाबाफारि बे हाबाफारियाव जोंखौ बेयावहाय माने बुंथिगिरि महरै हांख्रायदों बे लेखायै जों बेयाव बाहागो लाफैदों आरो बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों जे गोजोननाय बेनो जे दिनै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि जि माहारियारि आफादफोरनि जि दाबिनाय बायदियै जे 2024 मायथाइ आरो जि 25 बेयावहाय जे हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै फार्स्ट बेच हिसाबै देग्लाय जोङो फिथाइखौ मोननो हाबाय बर' मिडियाम फरायनानै हायार सेकेन्डारि पास आउट खालामनाय आरो बे लेखायै दिनै जि नैबे UN एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाबो बेयावहाय 7 डिस्टिंसन मोनहोनो हादों बे जोंनि थाखाय थारैनो बाख्नायजाथाव आरो बेनि अनगायैबो बे फरायसालियाव गासै 75 केन्डिडेट्सफ्रा एग्जाम होदोंमोन बेनिनो गासैबो पास जादों बेखौ जोङो फैनानै मिथिनो हादों बेनिफ्राय 29 बिजाथिया माने फार्स्ट डिभिजन मोननो हादों बे जोंनि थाखाय ओनसोलनि थाखाय मोजां आरो बर' बिजों फरायनानैबोदि मोजां रिजाल्ट खालामनो हायो बेनिनो मोनसे नैबे मा बुंगोन बेयो बिदिन्थि हिसाबै जोङो बुंनो हायो आरो बे लेखायैनो जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो मे दाननि जोबथा पार्टआव जोङो जाय बिथांमोना मेट्रिक आनजादाव बर' मिडियाम फरायनानै बांसिन नाम्बार मोननो हाबाय थामहिनबा टप 10 जोङो बोसोरफ्रोमबो जोङो बरायबोदों देग्लायबो जोङो बेखौ जों खालामगोन आरो हायार सेकेन्डारि जि आर्ट्स स्ट्रिमनिफ्राय देग्लाय फार्स्ट टाइमै हायार सेकेन्डारि फाइनाल आनजाद रिजाल्ट होबाय जोंनि ओनसोलाव बा जोंनि जिल्लानि सिङाव बर' मिडियाम फरायनानै हायार सेकेन्डारियाव जाय बिथांमोना टप 3 फार्स्ट सेकेन्ड थार्ड मासे आवगायनो हाबाय जिल्लानि मादाव बिथांमोनखौबो जोङो दिनै बरायनो थाखाय रेडि साखाफारा जादों आरो फैगौ जोङो मे दाननि जोबथा उइकआव जों बेखौ लानाय जागोन बेखौ दिनै बिथांमोननि नैबे जे पर्टेल निउसनि गेजेरजों जोङो फोरमायदों आरो बेखायनो जों खावलायगोन जे बिजोङा जेबो फेक्टर नङा जेबो बादा नङा जोङो गाव जुदि थार गोसो जुदि थायोब्ला जिउआव साक्सेस जानायनि मोनसे सिमां जुदि दङब्ला जेखिजाया मिडियामाव फराया मानो जेखिजाया बिजोङाव फराया मानो बेखौ जों दिनै रोखायै दिन्थिनो हायो जोङो उदालगुरि जिल्ला हिसाबै बर' बिजों फरायनानै हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादाव टपार हिसाबै जोङो मिना बसुमतारी बिथांखौ जोङो मोननो हादों बिथाङा 86.5 जौखोन्दो लानानै दिनै जिल्लानि मादाव सेथि मासिखौ आवगायनो हादों दा बेखायनो नोंथांमोननि नैबे पर्टेल निउसनि गेजेरजों जाय बिथांमोना हायार सेकेन्डारि आनजादखौ उथ्रिसारनो हाबाय साफ्रोमबो फरायसुलि बिथांमोनखौ जोङो उदालगुरि जिल्ला एबसुनि जानानै जोङो बरायदों गाहाम हामलायथि बावहरदों आरो फैबाय थानाय समाव जि हायार स्टाडिस बेयावबो आरो मोनफ्रोमबो जि आनजादफोर बेवहाय मोजाङै मोजां उथ्रिसारनो हादों बेखौनो जोङो आर'ज गाबो इसोरनि खाथियाव आरो जाहाथे फरायसुलिमोना गोसो होनानै फरायगोन बेखौनो जोङो जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोनखौ जोङो खावलायो